नै साप्लाय थाइजौ नै बरिया ना गोरान बाथोन बानलु गोसा जानोसै थ' हेलौ लोगोफोर गोदान भिडिअ फैलायबाय आरोना थ' मोजाङैनो दं नोंथांमोना बयबो आरोना गोबाव जाबाय ब्लग भिडिअ लाबोथारो आरोना थ' नै बिलाइआ खाला आरोना बेखौ दायो काटिंनि टाइमसो जानोसै खलम दाननायनि सम सफैदोंसै थ' बोथोराबो नै सान्दुं गोसाथार दा फ्रि जादोंसै आरोना आबाद माइफोराबो जोबजोब्बाय आरो माइ नानाय होनाय दिनै सान्दुंआ गोसाथार बारियावहा गामला होदोंमोन आरोना हाग्रा दाननो नायहैनो साबेसे होदोंथाय सोरबा सोरबा माइ नानाय जोबखो लोगोफोर माइ हानाय नानायफ्रा आरो अबेथिंबा अबेथिंबा मैदेरनि उदखारथार माथो बिराद देन्जार मैदेरफ्रा फालो फालोथार ना लोगोफोर थ' बोथोरफोरा मोजां जायो खामानि मावनायनि मावदांजा ना लोगोफोर थ' लागावगासिनो दं आरो जोंहा खामानि दानग्राफोरा गन्दगल वाह लगाओ लगाओ दे लगावगासिनो नै जोंहा गन्दगल बसआ बेसेरा जमायखादों सिख्लाफोरखौ दा जानुवारियाव भैरबकुन्द'आव जाग्रा जाहोनांगोन ना गन्दगल थाइजौ बिफांफोरा दानलाबाय नामालै गन्दगल थाइजौफोरखौ थाइजौ गायना दोननाया हा होदो लस जाबाय होनबा गायनाया सोमफ्रोमबो दोंसोयोमोन सोमफ्रोमा मादि जाखो बे रोमोन सिथाखौलाय मा लाबलै दोननानै रोमोन सिथाखौ मैया एवजोब्बाय दिनै बेयाव नै साप्लाय थाइजौ गारि गंसे फैनाय आरोना लागावबाय गायनाया मानसिफोरा सेलाय बेलायहै फिथाइफ्राबा माबायदि थायगोन बेबा हाग्राया दुबायमोनलै दुनायाबा नै आगामा सानसे लाबावनोसै ना हाग्रायाबा बेयो बारा खस्थ' नालै एवनो मोजांसो बिदिया खख्लिङा गन्दगल फिथाइया सोरसो गायनाय बलेनहा आंनियाबो ओइयाव दै जिङाव गायनाया सानजाहानिया जि बरिया जाखादों नै जोंहा सासे मा खालामगासिनो दङ ओइ थासोमलि रुइबायलै बरिया रुइबायना जाबायब्रा गावजोब्बाय जाबाय थांजोबसै नै हानजोबबाय जाबाय ए गोरास्लायो ना माबासो बे जाबायलै बेजेंसो जों हामा जाजोब्बाय हनै नै गुरै जाजोब्बाय दा गुदुंनो रुइना थागोन बारि दानग्राफोरनो खामलाफोरनो हाजिराफोरनो होथ'वाखै ओमफ्राय थासुमलि रुबाय आरोना मोनजासिगोन दायो मोनबाय बरिया रुइबायलै बरिया रुइबाय ओइ एलबाना हारला खालामदों एलबाना बुरियाव होनो हाया नामा बाथेनजों जानो मोनसिगोन ओइ नों बै बाथेन देनाय खाथिथिंथाय बुंनाङा थासुमलिया एलबानाथ' बाथेनजों होबाय नै जानाया ओइ बाथेनखौ जानो हानो हायाखै देलाय दादि जाना खिथलाय नोंहा बेनो जासिगोन दां माथो सा गैला जाबायलै गोराखो जागोन आंहा
माहा दिना जाबावलै एलबान सारायाव दै होना बुं हालखा बाथेनाथ' जानायावनो जानो बांद्राय मोजां बेखौनो बिथाबाय थानायनि बरिया ना गोरान बाथोन बानलु गोसा जानोसै Alvin जानो हायाखै ना? हेलो इधर देखो खाते दिखाओ इधर क्या बजा दू Berapa le? Ada dah ni. Bukur Nih. Dan jangan dari mana sih? Kasih bisa ni kan? Belum nak kena ni ya, apa? Saya cuma nak ada cuma kena. Beras, saya cuma nak makan cuma ni apa? Alu baik puri sekian. Nah, malam nanti. Bung kumen bahaya. सब जानता है पकड़वा दूंगी Nang kau apa? Nepali kelas mana tadi macam? Dengar? Nepali kubur enggak? Nepali kaliau थांनाया नेपाला दाहार साफा रोङा आरो सासेया जि फोरोंदों बिब'खौ मा बुङो बिदाखौ मा बुङो हारसाजों बेखौ फोरोंलांबाय थादों Nepali हारसाखौ बाहाय होनबानो लोगो हाबदों होनदां नेपालि Mana kuda? Kumabai थादों? Soरो? Kampu. Wicik. Ding berbahaya. Soरो? Lengra. Kau kumabai थादों jangan. Bokro. Mana dingnya? Mampu. Saya? Saya dengar dia paksa lagi sama aku. Aku kena aku dengar. Ulah aku dengar. Bila ang tulung pada ang dengar sa. Dengar? Mana? Hah? Sudah, sudah mana? Yang lagi. Saya apa? Oh ya. Tusikan. Ngajak sudah kok. Mana apa ini le? Oke. Mak cuma. Nada saya ada paksa kali ini. Kampu lu apa? Oh iya. Lu kan apa? Pulang dengan apa lagi ni siapa? Ada niat nang ada silanya jauh siapa yang. Kembali ada baik. Oh niat nang ya udah bisa di mana mana. No. Niat nang ada. Batta gela yang tu bisa. Dan ayah senari hanya mau ke dari. Hai pilih sundang. Mana gerak ke sini? Ya yang itu ni. No, kode. Boleh saya. Dah belah dah. Jauh hai nak. Mati. Bokro. El mana jaga sini nih. Batin deng. Dia lu kan. Thampu. Sampai deh. Jangan bedor abel next ini. Jangan bedor bebah. Nubai. Jangan money game ke लिए saya ayo. Fera ko banai na bungi dini ke match game ni fera ko banai. Mulai. Lain maki gele bani. Jago gele ko. Sarnya wadanya. Senyau. Isir sarnyau. Kok naganang daro. Bus kangnya. Kok naganang ro. Headmaster ni nomor andeng ang yote. Lagaw na ako nang. Ne metric likan ma chen ma di game gel dang. Nelai. Kaiker sa assembly lagaw ding. So menjabai आरो जोब्बाय भिडिअआबो लोगोफोर बाय